बे समाव गिबि गिबियाव आं बयनिसिमबो नोंथांमोननिसिम प्रेसनिसिम गिबि गिबियाव आंनि खुलुमनाय जासिहरग्रोबाय। दा नैबे समाव जोंनि जि सरकार सोलिगासिनो दं बे सरकाराव दिनै जोंनि गासैबो बिथिंजों जाखिनि उन्नति जादों आरो जोंनि दोलोनि जि निति आदर्श बे निति आदर्शखौ मोजां मोननानै दिनै बागानसालि गामिनिफ्राय सा 30 बा जि जइन जादों बिथांमोननिसिम आं गिबियाव आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोयो। दा नैबे समाव जोंनि बे बागानसालि ओनसोलल' नङा गासैबो बिथिंथिं नै मैया दाख्लैसो जोंनि 1 नम्बर आरो 2 नम्बर वार्डनिफ्राय बिदिनो शान्तिनगर ओनसोलनिफ्राय अनेक जइन जाबावदों। दा नैबे जोंनि बागानसालिनिफ्राय जोंनि निति आदर्शखौ मोननानै मोजां मोननानै जाखिनि जोंनि नैबे ओनसोलाव उन्नति जानाय बेक्तिगत उन्नति जानाय आरो जोंनि सरकारनि जाखिनि आसनि बेफोर आसनिफोरखौ जाहाथे जोंनि समाजाव जोंनो रायजो राजानो जों जाहाथे मोजाङैनो जों दिन्थिनो हायो बेफोरखौ लानानै जोंनि नैबे बागानसालि गामिनिफ्राय सा 35 आइजो बिथांमोना दिनै जइन जाफैदों। सालाकाति हिसाबै बिपिएफ दोलोआ गोबां सम आवग्रिनानै लाबोदों मासिखौ बे समाव इउपिपिएल हिसाबै माबायदि थासारियाव दं? इउपिपिएल हिसाबैथ' दा जाखिनि 17 बोसोराव जा मासि आवगायनानै थादोंमोन बिथां देरहासार बसुमतारी। दा नैबे समाव आङो सालाकाति ओनसोलाव गिदिंनानै नुदों जे जाखिनि उन्नति जानांगौ सालाकाति ओनसोलाव बिथांमोननि समाव खिन्थु आं बिदि उन्नतिखौ नुवाखै। दा नैबे समाव बिथांखौ नागारनानै जोंनि दोलोआव लोब लोब जइन जाफैनानै आरो जोंनि जाखिनि निति आदर्श बेखौ मोजां मोननानै दा सालाकाति हिसाबै जोङो अनेक माबायाव दङ उन्नतिनि पर्यायाव दङ दोलो हिसाबै आरो भबिष्यतआव हयथ' जोङो सालाकातिखौ जोंनि इउपिपिएल दोलोआ निस्सयकै लाबोनो हागोन। इउपिपिएल हिसाबैथ' जोङो गासैबो बिथिंजों जुदि नोजोर होयोबा जोंनि जाखिनि बिटिसि ओनसोलनि बिटिसि सरकारनि जाखिनि आसनिफोर बे आसनिफोरखौ जुदि नुयोबा माने सालाकाति ओनसोलल' नङा प्रत्येकटा 40टा समस्थियाव जाबायदि उन्नति जादों नोंथांमोनाथ' मिथिखागौ। जेनेबा सुपार 50खौ मिथिगौ। जेनेबा सुपार 50आ जाहैबाय जोंनि जायफोर गोरिब गुन्द्राफोरनि गथ' गथायफोर जायफोर मेधाबि छात्रफोर गोरिब गुन्द्राल' नङा जायफोर मेधाबि छात्रफोर आर्थिकभाबै जायफोर एफर्ड खालामनो हाया बेफोरबायदि स्टुडेन्टफोरखौ जाहाथे जोङो APS IAS अफिसार इन्जिनियार डक्टर जाहाथे कचिं होनानै जों जाहाथे लाबोनो हायो बेनि थाखाय जोंनि सरकारा खामानि मावदों। आरो गासैबो धर्म अनुष्ठान धर्म फसंथानफ्राव आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों जोङो 2 लाख करि थाखा होनाय जादों। दा बिदिनो अनेक आसनि लानानै जोंनि सरकारा खामानि मावगासिनो दं। जेरै सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 बै इलेक्सन समाव जोङो रादाय होदोंमोन। बे रादाय होनायखौबो जों फार्स्ट फेज सेकेन्ड फेज 25,000खै होनानै दङ आरो दाबो होनो थांगासिनो दं। दा जोंनि सरकारा अनेक रायजो राजानि थाखाय सालाकाति ओनसोलल' नङा बे 16टा समस्थियाव जोंनि प्रमद बर' दैदेननाय सरकारा सामाजिकभाबै उन्नति लाबोनो थाखाय खामानि मावबोगासिनो दं। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा हु धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।